Hey guys, Khulumbai nwngthangमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबो हरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय गाइस नै जोङो दा गोदान न'आवहाय शिफ्ट जासिगोन नालाय बेनि थाखायनो गोबां माने पेकिं सेकिं बे माल बुस्थुफोरखौ एरेन्ज खालामनायावनो बिराद खस्थ' जागोन बायदि मोनबाय आरोना स' दिनैनिफ्रायनो जोङो स्टार्ट खालामसै पेकिं खालामनायखौ माखासे बुस्थु नाङि बुस्थुफोरखौहाय थाबनो दोनहैग्रोनोसै आरोना मानो होनोबा कालार फुननाया कमप्लिट जाबायनो फाइनाली ओमफ्राय दा बेयावहाय जोङो लासै लासै माने शिफ्टिंखौ खालामनो होननानै सानबाय स' नोंथांमोनाबो जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला आरो लोगोसे आं माबोरैहाय एरेन्ज खालामदों माल बुस्थुफोरखौ लांनायाव मानायाव स' बेफोरखौ आं नोंथांमोननि गेजेरावहाय शेयार खालामगोन स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो नंगौ नामा जुलिसु कालार फुननाया कमप्लिट जामारबाय लिफाबो जाया दाबो जि गोबाव न' सानफ्रोमबो थाबायबाय थाबा नंगौ नामा नानि इयावबो बा सिसि केमेरा लगायगोन लगायनो हाले आंहा बयफ्रेन्ड लिंहरनांगौ सेकेन्ड फ्ल'र सोयो न'नि सिसि केमेरायाबो ओरैनोसो थाबाय दोङो नों नायनो मोना माथो मबाइलावलाय अनलाइन सेब नों मानसिया सिखाव खावलांनानै होनायनि मा लाब जाखो नों चेक खालामाबा जाम्बा लावदुम बायसा जाम्बा गैया आरो दुनियाव मोनबाय बायदि थाबायनानै कालार फुनजोब्बाय आरो हि कालारनि बुस्थुफोरा वाइट कालारखौनो फोनहोजोबदो नैथिंखौ इखौ वालपेपारसो होगोन ना इखौ होआखै नैथिं लगायजोब्बाय आरो ना साफा गुफुर आं गुफुर कालारखौसो मोजां मोनखायोलै साफा नुबाय नै वाव दरजाखौबो लगायबाय ना मोजां नुबाय ब्राउन कालार ना चकलेट कालार बा itu dia naik di phone itu dia naik sih itu इथिंखौ वालपेपार होगोन इनि थाखायनो लागाय होआखै यो ग्रासमेटखौबो खन ओमफ्राय बेखौ मानो मोजां कालारखौ फुनहोआखै नङा इखौ उनथिंहालागै मानो फोनाखै itu pispinio লগাব লাগিছিলে ফিনিশিংটো কৰি দিব আৰু নহ'লে ইমান বেয়া দেখিব দেখোন ইবোৰ ৰানহাंबाय দে एसे दांनाङा इखौ रानबाय दांना होननानै बे गानदांबाय इफोरावलाय सोर इदि गारना दोनजोबदों नै लेथ्रा हा साफा नुबाय नै बेयाव माबा माबि लगायना मबेखौ कालारखौ लागायहोजोब्बाय गुफुरखौनो साफा दोननांगोन ना गुफुर कालारखौनो फुनहोबाय गाइस बेलेग कालारखौ फुनहोला जस्ट वालपेपार मोनसे वालावहाय
बेखौल' चेन्ज खालामगोन आरो ना माने गुफुरखौनो थाबा मोजां नाङो ग्रेखौबो लागायनो सानदोंमोन आङो ओमफ्राय उनाव नांलालै गुफुरानो जासिगोन होननानै गुफुरखौनो दोनबाय आरो गुफुर लावदुमालायनाय बोरैबा जायो बाल लावदुमखौ नायदे बोरैबा जायो आंखौ पात्ता गैया इयो नाहरबाय थादो होननानै भिडिअ खालामदो होननानै पात्ता गैया आरो दासो नुहरबाय बोरैबा जायोलै हनै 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 उफ उफ दाखालि पुस्का चेलेन्ज खालामनायाव मादि जानाय नुवाखै गाइस नोंथांमोना देन्जार नानि दैदो हनै बोरैबा जाहैबायलै रिल्स बानायबाय थादोंमोन हा गारियावहाय नोंथांमोना आंनि रिल्सखौ नायहैबानो जाबाय आंनि बे इन्स्टाग्रामावहाय आरोना बे आंनि गोबां आंनि नामाव गोबां माने फेक एकाउन्टसफोर दङ इन्स्टायावहाय बाट नैबेयो रियेल आरोना बे आंनि जेरावहाय आङो जेरावहाय आं मा फट'स भिडिअस होयो अबभियासलि फेक एकाउन्टसफोरावबो होयो मानसिफ्रा खिन्थु नैबेयो आंनि रियेल एकाउन्ट आरोना ओमफ्राय नै गाइस आंखौ गारनानै लावदुम दोनानैदो पुस्का जाहैसोदो जाखांबाय आं जानो बेबि आं जानो नैलाय जाखांबाय दसेनो जा गोथावथार आया नै माबायसा मानसि बोरैबा थाबनो जाना फैबायलै बैमानफोरा आंबो जानो र' नै पुस्का जाबाय थानाय समावनो आंनि साबस्क्राइबार अन्थ'थ'नो आंखौ माथो फैदों आरोना स' नोंथांमोनाबो जुदि आंखौ माहाबा नुयोबा आंखौ माथो होफैबानो जाबाय आरोना आं बिराद मोजां मोनो आरो बेफोरबायदि सिनाखि जानोथ' बिराद मोजां मोनखायो आङो नोंथांमोना फैनानै माथो हरबानो जाबाय आरोना ओरैनोल' नाहरनानै थानाङा आरो आंखौ केमस्ट्रि दैमारिखौ नङा होमबा 15 जाखांना फैबाय दे उदु उसिया जाखांना फैबाय हारसिंनो 20 थाखानि जाबायसो आङो मिथिबाय स' गाइस नै दायो जोङो गणेशगुरियावहाय थांगासिनो आरोना बे जिथु जोंनो पेकिं खालामनायनि बेग नांगौ नालाय गिदिर गिदिर स' बे बेगखौनो लानो थाखाय थांगासिनो जोङो पेकिंनि ओमफ्राय नायनोसै बे गिदिर गिदिर बेग मोनोना बेबायदि बेगखौनो लायनो थांगासिनो आरोना habo जियालै एकेसो जिया जिबाबो जियाबाबो जिखुनु जोंनिया बुरजा बुरजा जानांगोन ना माहा थोनो नङाबालाय ओरैबायसा ट्राफिक जाम नै डेन्जार ट्राफिकआ स' गाइस नै आं दा मोनफैनानैहाय आङो दसे रेस्ट लानोसै एसे मेंबाय आरोना इथिं थांना फैनानै ओमफ्राय दायो आङो नैबे आंनि फेभरेट पपकर्नखौ जानोसै ओमफ्राय इखौ जाखांनानै दा उनावहाय दसे रेस्ट लाखांनानैहाय पेकिं खालामसै आरोना सानायाव उन्दुनानै सिखारबाय आङो ओमफ्राय एसे फ्रेश जानानै लाबाय ओमफ्राय दायो बेगावहाय जि सोनायखौ स्टार्ट खालामलायनोसै फैदो दानिया नै जोंना पेकिं जाबायानो मा हेन सेकेन्ड ओइखौ बैयो प्लास्टिकआव सोनायसो माथो ओइयो आं दखानगासिनो बेखौ आं फाननोसो लांना मायदो बेसेबाङाव फानगोन नों दा गणेशगुरियाव नै नानिनि बयफ्रेन्डआ बिसिनायाव जनानै बिसिनाखौ सेफायदो इदि होनबा नंमारगौ सानलायलायगोन र' गाइस जोंनि गोजौआवहाय सासे लोददो मानसि दङ आरोना दाख्लै जाहानावहा फैनानै इयाव जफायदोंमोन आरोना ओमफ्राय इयाव जनाय लोगो लोगो बायबाय ओमफ्राय दा शेयारखौ होलायनानैसो थानांदो आरोना इ दख'नाखौबो जि होनांगोनलै जि होबासो गानजागोन मार मोजां नुयो खिन्थु गाननो हाथारा खेबसेबो गानाखै नों थांनो बादोंना बायाखै इनिफ्राय नोंलाय नोंखौसो सोंदों आङो
होखो नोंसोर देलाय बुंलाय बेग फिसायाव आं मिनिनानै थिनसिलै ओमफ्राय इयोलाय गावनि गोसोना होबाय इ ट्रलियावलाय माखौ सोखो दख'ना गोजा इफोरो ओमफ्राय इ लादु बेगावलाय इयाव आं हालालै जोंखौ बिराद मिनिनो ओंखारबाय आं सानसे एसे दोनहैनांसिगोन ना नोंसोर इयाव सोबाय था दे आं इयाव सोहैनोसै आयै इफोरखौबो सोजोबनांगौ थैनोसैलै आयौ आंनि बुस्थुफोरा नै इफोरावबो दंजोबो नैबे बेग मोननैयाव सोजोबनोसै आङो बेफोर आंनि जुवेलारि कालेक्शन आरोना मालाबा आं टाइम मोनोबा जुदि नोंथांमोना नायनो लुगैबा बे जुवेलारि कालेक्शननि भिडिअखौहाय आं दिन्थिनानै होगोन ओमफ्राय दा बेफोरखौहाय आङो मोनसे बेगावहाय मोजाङै सोनानै दोननानैसो लांनांगोन आरोना मानो होनना बुङोबा बेफोरो हामा जाजोबगोन ना नै बेबायदिखौ बायना ला नोंथांमोनाबो एमाजन मिश' इफोरावनो मोनो आरोना बेबायदि कन्टेनार माबा खसुदोलै आंनि फट' एलबाम ओमफ्राय आंनि बेफोरो सब मेकआप गोजा गाइस बे जाहैबाय PHD नि आइ शेड' ओमफ्राय इयावहा लावदुमनि ड्रेस गोजा बायनाय भगवान बबे मोनसेखौ सोनो बबे मोनसेखौ दिनो चलो चाय बादाम स्टेशननिया हा स्टेशननिया स्टेशननि ओमफ्राय मा होनोमोन आलु पराठा लेलो आमलेट चाय गरम ठंडा पानी आंखौ नुवाखै आंलै ठंडा पानी बेदर दस्ता बेदर ठंडा पानी गरम पानी ठंडा पानीया आंनि जियानो जि जा आंनि कस्मेटिकफोराल' हामा जानांगासो हामा जाजोबना हो दे आं आराम मोनथारगोन गोसोखो पापि थैनो रोङि आइदि आंनि आखाइ साजोबलायलायबाय थैनोसै आं बेनिया सामाना ओमफ्राय नोंसोर दा एबारे बेगखौ सोफायदो आंनिखौ सोनोसै दख'नाखौ जागायाव गैला इमान मोजां खनना दोननायखौ सोर बिदि हामा खालामना दोनदों सोबानो बिदि जायो प्लास्टिक एबो गासैथ' टेक्लाया इ बक्स फालेङाव गस्ला दिंखासिगोन नालाय इनिया ओमफ्राय आधा ओंखारसिगोन ओमफ्राय दख'नाया माइ जागा सोनो लागि राहाय मोनबावसिगोन आरो गैला नामा दख'ना नै दा इथिं आङो बेफोरखौ बैबायदि बेगाव सोनो होननानै सानदोंमोन आरोना खिन्थु बे बेगाव सोबाथाय जानाय नंजोबा बेखायनो आङो मा खालामनो आंनियावहाय आर्बानिकनि पार्सेल सफैदों आरोना नैबेयो आं दाबो आनबक्सिं भिडिअखौनो खालामाखै ओमफ्राय बेखौहाय आङो बे जि गोदानफोरखौ बेलेगाव दोनथ'नोसै ओमफ्राय बेनि कार्टनावहाय सोनोसै आङो नैबे कार्टनखौ मोनबाय आरोना बेयावहाय सोनोसै आङो माखौ मा जायो नायनोसै जेसे सोनो हायो ना गाइस नोंथांमोना फै आंखौ हेल्प खालामनो थाखाय जि सुनो थाखाय आं अमा बेदरजों नारजिजों संनानै जागोन अनलाजों दाउ बेदरजों गाइस इयावहा ससमाफोरखौ सोजोब्बाय आङो आंनि एक्सपेन्सिभ बुस्थुफोरखौ इयाव मोजांखौ सोबाय आरोना ओमफ्राय जानला मानला इयाव कार्टन लायनो हरदों ओमफ्राय नैबेयावहाय आंनो नांगौ जानाय बुस्थुफोरा दङ आरोना ओमफ्राय नैबेयावहाय खालि बेयावबो खालि जाबाय नै ओमफ्राय सब दोनजोब्बाय आं इयावहा ओमफ्राय नै सोजोब्बाय इयावबो जाजोबसिन नै एसेबांखिनि दंबावो बैनि बुस्थुफोरखौ सोजोब्बाय आरोना इयावहाय ओमफ्राय नै गाइस बेसे बुरजा सोजोबखो नुदो डेन्जार मेंबाय गाइस साफा खालामबाय थानायावनो नैबेफोर क्लिप्सफोरखौहाय आं नागिरनानै मोनबाय ओमफ्राय दायो आङो मेगि बानायनानै जानो नागिरदों मेगि
नै आं मेगि बानायखांबाय ओमफ्राय दायो जानोसै गैया मोनसे स्पुन लाबावनोसै जाबाय नै गाइस खामानि मावनानै मार उखैबायमोन बेखायनो गाव संनायखौथ' गेम्स रिदिमारिया बिराद गोथाव मोनखायो स' थिगसे जाबाय स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ बाय बाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन